275 लाख साबस्क्राइबार गोनां बर'नि इउटुबार नोंथांमोनहा खोनाफेराखैबो नुफेराखैबो जानो हागौ नाथाय नोंथांमोनहा आं दिनै खोन्थाना होगोन स' बुरिया इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम बिथाङानो जाबाय आबै गेमस्रि बिथाङानो जाबाय आबै गेमस्रि ओरैबायदि बर'नि गेजेराव ओरैबायदि जौगानो हाबाय बिथाङा 275 लाख साबस्क्राइबार दिनैसिम खोनाफेराखैबो नुफेराखैबो जानो हागौ नोंथांमोना मथा-मथि खोनाबायना आसामावनो गैया मथा-मथि बेबायदि साबस्क्राइबार गोनां मानसिया बेखौ जानो हादों जोंनि आबै गेमस्रि दंनायालाय दङ नाथाय जोंनि बे बिटिआर एबा बिटिसिआव गैया आरोना बाहेरायाव दङ बेबायदिनो मेल्ला बिनिफ्राय बांसिन दङ सोरबा 100 मिलियन 200 मिलियन बेफोरबायदिनो गोबां साबस्क्राइबार मोननाय दङ नाथाय जोंनि बिटिसि बा बिटिआरआव गैया आरोना स' लोगोफोर मा फोरोंनो हाखो बर'नि इउटुबार मिटआव जेनेबा मिटआपआव मा फोरोंखो जेनेबा बेफोरबायदि बुंब्र बेफोरबायदिखौ फोरोंनो थाखायसो आरोना बर'नि इउटुबार मिटआप खालामनाया बुवा बिराद टेलेन्टेड थाखादों ओंखायनो जों थाङाथ' बेबायदियाव गोदाव सोराव नलेज गैया मा गैया बेफोरबायदियानो बाब्रे जोंखौसो एकदम थांजानो लुबैलायदोंमोन जों थाङा बेबायदियाव जों बेफोरबायदिखौ रोंखाजोबगौ मिथिबायना फाग्ला थांद्रायाबो बुंनो हायामोन आरो थांगौमोन जोङो नाथाय माखासे लिडिं खालामग्राफ्रा हिजरा सिस्टेमनिमोन नालाय जों ओंखायनो फसायनाय मोनाखै बेनि थाखायनो जों थांनाय जायाखै मानो होनब्ला माखासे लिडिं खालामग्राफोरखौ जों फसायाखै बेनि थाखायनो जों थांनाय जायाखै आरोना गोबाङानो थाङाखै मथा-मथि बांसिनानो थांनाय जायाखै बाहाय जाखिनि इउटुबारफोर दङ इउटुबारफोरनि गेजेराव मथा-मथि 50%आनो थांनाय जायाखै मथा-मथि 50%नि बांसिनानो थांनाय जायाखै आरोना खमसिनानो थांनाय जादों बाहाय थांगौमोन जोङो माखासे बेफोरबायदिनो आरो दाख्लैसो एसे एनै दावरावबो जाबाय थाबाय बेनि थाखायबो एसे गाज्रि मोनलायनानै थालायलायनाय जाबाय माखासे मानसिफ्रा आरो बेनि गेजेराव आरो सासे हिजरा इउटुबार दंना दिनै मा खोथा बुंदों बेखौ गाबोन गाव मोनथिफिना बेफोरबायदिनो बुंनाय बाथ्राखौनो बुङाखै होननाबो लायो बेफोरबायदि जानला माला नलेज गैयै मानसिफ्रा दाहोना हिजरा सिस्टेम मानसिफ्रानो लिडिं खालामोबालाय जोंखौलाय मा फोरोंनो हानो बिसोरलाय बिदि साननानै जों थांनाय जायाखै आरोना लिडिं खालामग्राफ्रा एसे मोजाङै थिग मथन जायोमोनबालाय थाबाय बायोमोनबालाय जों थांनाय जागौमोन नाथाय जोङो बेनि थाखायनो थांनाय जायाखै गाज्रि मोननानै थांनाय जादों नाथाय गासिबो इउटुबारफ्रा गाज्रि नङा दै थांदोंबाबो जों सहैदोंबाबो खिन्थु सासे सानैनि मानसिनि थाखायल' थांनाय जायाखै जोङो गासिबो इउटुबारफोरखौ जों बुंनाय जायाखै माने सासे सानैया लिडिं खालामग्राफ्रा एसे मोख्रा साइसनिमोन आरोना माबा दाहोना साइस बेबायदिनो हिजरा सिस्टेमनि बेबायदिनि थाखाय जों थांनाय जायाखै आरो नै आब' प्रकाश नों इउटुबखौ बाद होनानै नोङो बेलेग खामानि मावनो आखायाव लादो मिथिबायना बोरमा गुमनो थाफैदों नों आंनाव बोरमा बुरिया बिथन होगोन आं नोंनो मिथिबाय गस्ला गेन्जि गांसे होगोन आं नोंनो मासाव गस्ला गेन्जि गांसे मिथिबाय बोरमा गुमनो थाफैदो नों खामानि गैला नों इउटुबाव नों खामानि गैला नोङो बेखारसो नोङो मिथिबायना नोंनि बे खोथा बुंनाय माबाफ्रा गंसेबो पइन्टआनो जाला नोंना इउटुबाव खामानि गैला गोदोसो सोलियोमोन नोंनिया बै समाव जाय माबा इउटुबारफ्रा बर'आव इउटुबारफ्रा खममोन ना बै समावसो नोंनि माबाया एसे सोलियोमोन ना मिथिबाय दा नों खामानि गैला नोङो बोरमा गुमनो थाफै आंनाव गस्ला गेन्जि गांसे सेन्देल जरासे गोनां मासाव नों जेबो खामानि गैला नोङो गाननाय जोमनाय देखायनायफ्राथ' लाजाखाया बाब सोरबा प्रफेसारफोरबाबो माबाफोरबाबो बे इन्जिनियारफोरबाबो माबा माबिफोरबाबो बेफोरबायदि गानबावालै सयथिबो आयु ओरैबायदि खाना सयथिबो देखायनायफ्रा ओमफ्राय सिङाव नै ओरै लाथिख' जिर'सो खामानि गैया डेन्जार गावखौनो देखायगोन ना बाब माबा मोनसे कन्टेन्ट लाना फैदोलाय आब' प्रकाश मोनसे कन्टेन्ट लाना फैदो दे दावराव दावसि जाबासो बरिया खोनायोलै मिथिबायना खोनाबाय दावराव दावसि जाबाय थानांगौ होमबासो बिराद मोजां नुयो मानसिफ्रा इउटुबखौ ओरै नारब्लाबानो दावराव जानाय ओरै नारब्लाबानो दावराव जानाय बेबायदि नुबाय थाबासो इन्टारेस्ट मोनोना मानसिफ्रा पाब्लिकफ्राबो नायनो मोजां मोनो दे माबा मोनसे कन्टेन्ट लाना फैदोलाय आब' प्रकाश नायनोसैलाय जोङो स' बयजोंबो अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दाख्लैनिफ्रायनो आं बिराद गोबावसैमोन मथा-मथि भिडिअखौ होनायखायनो आं बिराद गोब्राब लोमजानायाव दंमोन नै दा एसे मोजाङाव फैबाय बेनि थाखायनो आं दा एसेयाव मोजाङाव फैनायनि थाखायनो भिडिअखौ बानायफिननाय जाबाय दा आङो नोंथांमोननो भिडिअखौ लाबोगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय आं दिनै एसेयावनो बिदाय लानाय जाबाय आरो बाय बाय 61+।
তেনেকুৱা ছাবস্ক্ৰাইবাৰ আছে মই একদম একজেক্টলি ক'ব নোৱাৰোঁ আৰু মোৰ যিহেতু গেমশ্ৰী দৈমাৰী সেইটো 275 লাখ তেনেকুৱা ছাবস্ক্ৰাইবাৰ আছে আৰু এটা আছে মই অসমীয়াটো বনাওঁ গেমশ্ৰী